kaisa nukha 2.5 ফুট neta khop ten taisa 2.5 ফুট neta ka tondor saiman na MP umani agiwo MP sudur malia o 2.5 ফুট neta miya ras poribar no tuyoi onek bini kebang ma sobi ani thani tongo সমুদ্র কিনারো চেরো রকবই রকজারো কবাং মা তঙ্গো আবার যখন নখরানো নখরিস তঙ্কা ফেসবুক আন তিনি নাইছি নখর নাই বতামো খাইয়া সাল চাপানো না ত্রিপুরা সারং নি বাগে সংসদ কক্ষ থাকা একটা কক্ষে এখনো প্রমাণ করে ও সরকার ভাই जों कागलायनानै ताइ बिसि दिन करि सा 13 दिननि माइख्लायनि मा नाहाय नायलिसिबाय तंले जे कोनो दिनो अकलकै आसुगै लाइसिरि रिवाना नों बां दिनो न कागलाय थादौ बनै लाइसिरि रिवाना नर नाय तंले Tipra sarongni choba tipra sani manthayna te bokara khlaina bagai achugui tongya tipra motha bodol obhai khlaina 24 Ramchandra Ghat constituency ni bising khobjak ambra hatibo kaisa hati soba khlaijaka buskangni choba ni yapri bahike khlaijangnai te tamutamo yapri romjaki tok srai sawi mani na bagai no opanda songjaka opanda bo phai manjak phaikya MLA Brahmanang Ranjit Deburma te 24 Ramchandra Ghat tipra motha convener Vikas Deburma te TWFY Debrogbo manjak laikya MLA Brahmanang Ranjit Deburma te bo sawi khnarika bobagrani sakabo kabangma ko khaimya sitralaima rongno sakbai sak dofa bai dofa sejalai choba ongkhol laimani babisa phaising wan sungnaikya belaino lasima singsak layo ha dofa kobona bukha pheba tipra sarok tabubo sakbai sak phan seklaimani thaklaya obaikena buskangni chobana tui sawi khnarika MLA Brahmanang Ranjit Deburma nainedi chini notice tibini mangpiliwa Tibi khalainani musungo nung sebrin kakaiba sengpaina ang borono most welcome janokha khana phung 11 ta ni simi sarik 4 ta porjonto sing mokol nainai aro mokol phungnai doctor specialist doctor rok phainai mokol naijaknai mokol ni bithi rijaknai chosma rijaknai kebni mokol judi operation khainani nangkhakai khana bongni mung list khaijaknai borono hoyto chine baijalo specialist machine dokubui aro hoyto operation nongnai notuba agortala borno klangui mokol operation khainani ব্যবস্থা yakha najakha aboni bagina ang tinisini o pandani bisingtui jotoni thanena koinai khana jara jini kamiam chani burisip jara biya lotongnai puisarok kre mokol naijak manjaya bithirok pai manjaya borok jotono no kobognai khana norok baijalo phaidi ab chini panchayat ni nokhlawo phung 11 tan simino aro mokol nainani chengnai norok bithirok mannai norok jotono phaibe takuro bukhuro sal kolong machung amti bazar sobar khaijagya kisudin age chung wansuk laikya kamiam chaini borok ni dukhoni kok ta chung tamo samung kangkha mos khalainani nango aboni bagino chung watui pamtui kisa komi mani yagulo chini block president tinor krei bin buka খুব সিরিয়াস অসুস্থ বানো সাইথাঙ্কা সারান বাবু খুব অসুস্থ প্রায়তঙ্গ কিছুদিন আগে বিনে বুমাবো ইজাকা নাকি বতিনর উপস্থিত মে চিনি গরম গনাং বথাচিং সা সুত বাবু নে বন সুত বাবু হিমানে কারণ দङ বনাইলা বইহাই পসে কিনা বারা রকম কাকে বা সুত নাকাই বা চিকন সার কলিক সাসানো সুত বাবু হিনি মানু ভাতা বন ঠিক বে সুত বাবু নবলে না আবার চিনি অমরদীপ বাবু যদি ছোট বাবুকে টুমফাই ফেনাইছে কারণ গুদিনছে বকসো আহেদা না গাই আবনে ছোট বাবু সং চিনি কনভেনার বয়াপ্রি রমখা যে না চিনি আমসাইও গবাংমা जों লুকুরক বাই কক সালাইनो नांगौ লুকুরনি কক खालामनो नांगौ आं किसा गबांमा उंखौ तंमानि बागै फाइमेया कोन समायाव बुबाग्रा दिल्ली तलांजागो सामुंदागि जागो amtini bagai assembly orogo meeting mungo arogo join themen bagai am thaimeya ahipano chini Ramchandra Ghat ni hamari ni bagai ani mokol sob somoyno ang naisomui kaisomui tongo chini eje Ampura Bazar High Secondary School Gorangotila taklai proposal rohojaka ang finance minister bai malaikha
फाइनान्स मिनिस्टर नो रिक्वेस्ट थाइका ओ फाइनान्शियल इयर नि बिसिंगो नो अमने एप्रुव खाइनानि बागै जुदि सिनि गोपाल काहामिकाय जों ओ फाइनान्शियल माननाय नतुबा आगामी बछर सिनि मबो ओ हाई सेकेंडरी स्कूल बो मबो कटाल बिल्डिंग जों माननाय नै आं खाख्लायो अम सिनिया चिने आमपुरावो आं इलेक्शन और कैंपेन खाइपै पुरु और गर्ल्स हॉस्टेल उ पारावो तो कोनावो क्लाइजा अमनो कटाल बिल्डिंग खायै 100 सीट नि बागै आं इतिमध्ये न सरकारनिफ्रायनो प्रपोजाल रिजेक्ट दंगो अमबो तरक खाय जरानि बिसिंग न खाय रिनानि बागै आं चाइटकनाय आरते कैसा को ओ फाइनान्शियल इयर चिने आमपुरा बाजार न जों माय आफानो नेक्स्ट फाइनान्शियल इयर चिनि अम मार्केट कटा लुंनाय आंनर न साका ताबुक चिनि सनखलान पर ताबुक चिनि बाजालबारी 4 कोटी टाका नु ताबुक सेंसन खा ताइसा का टेंडर उंथानाय चिनि सनखला टेंडर पैसा जागा रिमाया जों 6 कोटी टाका फाइमानि 2 कोटी टाकानि काम नायनाया जागा करि बरो रिनाय आ चिनि बरो न बुजोगै माया जागा रिदि को देंगाखाय तिनि रिखाय और रिलिया आयन गरिनाय उखलो रितम खायनाय बुसकांगसे मारिनाय जों लामानि बुसकांगसे मारिनाय हमते यहाय केनो तिनि चिनि ओ दुइटा ताबुक सामुंगफोरा खाली जों आमपुरान रिनाय तारपरे चिनि पद्मबिल आरो नि जागा आबो जों लामान साइट तुमनाय तिनि एमएलए निर्मल विश्वास न साका तीपरा सबूत आर्तंगो खना হয়তো তিনি সারিগো চিনি ইঞ্জিনিয়ার ফায়ানে 5টা মার্কেট সেট চিনি পদ্মবিল গানা লাमा সাইটো सेमाव जों जे जागानाय माने आरो मार्केट सेट बिन एमएलए फान बारिनानि बगसिका चिनि आमपुरा और जगन्नाथ मंदिर तंगो ओ मंदिर आं खुलुमै थामानि तंगो क गरि कलामन तंगो ओ मंदिर तांजा खायनि खानाव आनि फान रिलिज खायमालिया आं नंनो कग्रिका एबं सिकांबो नोट खायजा ओ मंदिर और ताबो आरो आसुगुइ प्रार्थना खायनानि बागै ताकलानि बिसिं आनि फाननि हयते रां आं अरे रिलिनाय अम सिमिया प्रति बছর नवजीवन क्लाब आरो थांगो चिनि आनि बस गणबीर बाबू आरो प्रति बছর न बर खरम नेखाय साबलायो खूब मजा नांगो ब जेने रिखा आंगाखाय खूब बिस्मार कलि दिबो ब अ नवजीवन क्लाब नि गानाव आरो कायसे मंच नांगो आ मंच नबो रिनानि बागै आं साइटंनाय आनि फाननि हयते अमते यहायखाय कयेकदिन बिसिंग न आनि जे फान अबना आं रिलिज खायनानि बागै आं साइटो गयतंगो समस्या आंखाय तामो साइमान चिनि अखय डिविजन যত एसडीएम बट नोडाल अफिसार যত प्रोफेशनल पिरियड अफ फाइसो कय कोनो बुजिया शुद्ध आइन सिमी बय फिली हायखाय कायसा एसडीएम मिसेस चारु थांका ताव कायसे निर्मल फाइक उत्तर प्रदेश नि बब प्रोफेशनल पिरियड शुद्ध आइन सिमी फिलो सर म त आइन करे मते करे आरे नि যত आइन बाय उंगलबा अबन मारि नाय अबन ताबो चाइतो गय खायतम ग मते हायखाय तरक खायै रामचंद्र घाटनि डेभलपमेंट नि बागै जों मा खौनाय चिनि और कायसा आमपुरा बाजार कायसा समस्या और चिनि बरमगनान खरकटामनि स्टेसु आसुकजा आबुनि बागाव लामाव आयंनि फाइकाखै कयलायना नेबो अंक अबनो बरम रिबुइ ओ खरकटामनि मूर्तिनो साइड कायसा तलांटानाय अबनो चक्कर खाय लामा कतर खाय अबनो जों जाते थां फाइनानि अबबो जों व्यवस्था मा खायलायनाय आबुनि बागै अरनि अकरा चाकरा जत बेले जों कक सालायै बरना एक बरम रिबुइ गोरोंसा जागा जों मा आसुग्रिनाय बरमनि अनेक अबदान दङ बरना हायनो नेग्लेन्सि खायखाय उंला अबनबो जों नरुइ नायथक मा खालामनाय दिनै और चिनि मासलाइट बाजार कायसा आं नरनो कग्रि खालामगौ चिनि हस्पिटाल चिनि आमपुरा पीएससी अबनि गेट बसकांगो मते मासलाइट कायसा आसुग्रिनाय ताबो फाइकेन और आसु खायनाय अब
প্রত্যেকটা পিএসসি নি নখলাও আবুং নাই উন্নয়নের বাগিনা जों আসুদ্দিন সভা খাইলাইকা নরক নখরকা নন লগি মাংখা নরনি ফানबाय न মতাবো তেরক তেরকে খাইতং দেবো খাইনাই आं अर्थमंत्री बाय मालायखा उनाव चिं हराइबाय दीर्घदिन से गंगराय आवाज माइमा बरिया अनेक बरंनि दुरुन दुरुन जागा क्लाइतंगो मालाय ये प्रपोजल रहमानी परे DWS नि वाटर रिसोर्स डिपार्टमेंट रिनानि नाया आगे अनेक बार आबुन चाइतखा आं साकाबो निनि गाने DPR सलामदेदि फाइनेंस मिनिस्टार बा जखन आं चीफ इंजिनियर साइड फाइनेंस मिनिस्टार मालायो बिनि टेबिलो आं नरंनो साबो ताकालायनि फाइनेंशियल इयर न 16 कोटी 31 लक्ष टाका आबो सेंक्शन नंगौ जेने गंगराय छरा सुइस गेट उंनाय ताकालायनि विधानसभा रखना काना विधानसभा आं साका आनि रामचंद्रगात फायर सार्विस सेंटर नांगौ स्टेशन नांगौ आबोनि बागे जुक्ति रिजाखा जुदि मनु सामनुवा सारा 5 किलोमीटर जुदि फायर स्टेशन आसुक माका काय आनि रामचंद्रगात खोआइबाय सनखला 12 किलोमीटर उपरंगो तांगे और कोई मैया चिनो 2025 10 टा फायर एक्सीडेंट का गवर्नमेंट नि जेटा गाइडलाइन 50 उनको वो खाई अराउंड 50 उनको वर्ग किलोमीटर उनको चीनर 81 वर्ग किलोमीटर तंगो चीफ मिनिस्टर विधानसभा मासाका अब सेक्रेटारी बाय सालाये दातिनो यात्री रमजाक नाय हने गोबां मा कामी आमसायो लामानि खाइलिनानि कामी उनकरो आनि नजर तंगो लिस्ट तंगो ओ सिकांबो जों बिदु बाय आसुगो इंजिनियर ति आसुगो एग्जीक्यूटिव इंजिनियर आरडी डिपार्टमेंट थांगो और किसु गोबां समस्या तंगो जेता नंग बुसखां सातग्या गोबां मसिनि अ फाइनेंशियल एनो लामा थांगाना उंनाय कतर लामा चिनि आमपुरा लामा नर नायने दिताबु यां रगो आगि मुतिजा आं जखन अर इलेक्शन कैंपेन फाइप्रो गोबां मा जागा लामा हामिया तिनि चिनि रामचंद्रगात आं साया बायरेनि बरक अन्य कन्स्टिट्युएन्सिनि बरक सावो रामचंद्रगातनि लामा काहामिङै आनि निजिनि पारानि लामा अनेक हामिया नर फाइनाय फेदि आनि निजि नकनि आनि बाबु आनो सावो चिनो पारानि लामा रखा नों मकल कलाया दे नै कलायो कारण कलाय फानो यां मन्त्रि खरंनि दंगो तबो फानो आं आनि पारा लामा मोहनपुर बाय चासु बाजार हॉस्पिटल जरा अमनो रहरि प्रपोजल 11 कोटी टाका अफ फाइनेंशियल इयर सेंक्शन उनानि कक दंगो चिनि और रामचंद्रगात तेबो गोबां मा डेभलपमेंट नि वान सुमा चिनि दंगो तेरेक सिंगाबो मा खायनाय गोबां मा पारा लामा आगि नायजागिया अबरंनो ताबो नायै सिं खायतनो सेमावो चिनि बुखु शिउली समनि पारावो असामुतायनि समायो थाङै मालिया ताग्लायथा थांजाकामु ताग्लायबो थांमाले लामा हारपे वाते वावै किन्तु खाखायो खालिकाय पिस गाहामथिनो थांमाना होनाय लामा सालामजागै दं तेरेक जत जागा न खायरिबायनाय अमति हायकाय सुनाराय गामि लामारो ताबो डन बास्कर स्कूल नि होते यांगो चिनि मगलान फाइमानि लामा स्टेट हाईवे गोबां टेन्डार रुंजाक अ मासिं कलायथेला का सुरुंनाय नर नुगानो लामा पिस फाइनाय 20 तारिखो बोरैफां साथि मताय सेमाबो थांलायो मैडम सेमा खूब खुशी रंग कसाक खायरि थांका खुशी रंग रेवायसन टुपि बो पाइकु खाबो आफ्रो माजे माजे आबो थुबो बो ताखलायबो बुदे थाना मुसुम दं थाना 20 तारिख फुं 6:30 न सकना क्लायानो निमन्त्रण निखा र थानाय आजे लामा हानिया यांगो जे ब्रिज बाय अब टेन्डार रुंजा अब बो हुं थानाय लामा
अमतेखेनो तिरुक खाइचों खायनान बागै आं चाइतो गइतंगो मा चाइतुंनाय आंनि मकल जेता कलाया नर फाइ साफायदि आंगा बंग खालायनाय चिनि गोबांबा बर' खाव दुख नांजागौ बयस्क बर'र सारसिं बाता माया बरिसि बर'र बाता माया सिपेन नामाल रिनायखा आइपिएफ नामाल रिनायखा ताबु राजा नामाल रिनायखा अब आंग्रिना मुसुफानो रिमाया सरकारि ने একটা স্কিম ফাইটাকে কোটা ফাইকাছে सिंगरि मानो के आबोनि बागिनो যখন কোটা ফাইना सिंगरिना के বিভিন্ন যে কতমানি অবনব सिंगरिना ने बागै চাইতো গইতंगो तिरुक खाय सिंगरिना तिरुक खाय পরিবর্তন नुनाय आनि सामरिका माने 3 বছর কাটাতে ইনখা তাই বিসিনি তंग তাওয়ানা দি ও 2 বছর খাই কালাঙানা नोंनो ताबो साकाबले खाइका ताबो पिएस सुंखा चिन सुतो बाबू साका पिएस सुंखा आकोखा के कारण तांगे आंगाबो मा साबा बुजन सावो बतें सदन से और सामने से कापाय एबे ना सामने एटा एदिबा चिन सुबुदाबो खनाय मुनि तंखा हा आबोनि बागिना ताकुरो बुखुरो जों खामा लगनाय बुबागरानि तैफांबाय जों जबाबो मा नखरनाय अनेक गोबां बर' साब बिको नंनि गेटा टिपारले नो कम्प्रमाइज आं सानानि मुसुंगो जों सरकार तंगैसे जों लड़ाई खालाय तंगो सरकार तंगै साबो साइमांखा केबो साइमाया विधान सभावा त्रिपाठिक एकट नतुयै सिंनो कक सारिनानै नाया क्वेश्चन जमारि माने दिस एलाउ खाजा स्पेशल डिस्काशननि बागै दिखाय रिजेक्ट तुखा जों वा दिनो फुंगो प्रेस मिट दिखा जुदि रियाखै जों विधान सभावा हाबजायनि सामानि लगे लगे ना सुजुग मारि खानाबले इलीगल माइग्रेंट चिनि टीटी एडीसी हापां थानाय सेप्टेम्बरनि 20 तारिखो कायसा नोटिफिकेशन तिखलाय रिखा फाइल दायित्वनि रिखा मिया आं फेसबुक लाइव किसा साका ओ 27 तारिख आगरतला बुबागरान तैफांबाय चिनि कायसा मिटिंनि परे कायसा कनफारेन्स मिटिं प्रेस मिट खालायनाय आबोनि परे न नवेम्बर तालो पयलानि दिगिनि सिमिनो एडीसी एलाका जे तंनाय बरंग नोटिस रिनानै जों सुरु खालायनाय नरकटा वाना दे बुबागरा आबोनि चेयरमैन कन्वेनर रंजित देव बर्मा थंनाय रंनि बंनि रंनि थानिनो चाबो खालायखा चाबो गुदैखा गुरि नायदि नरकनो आं सावो आर चिनि खवाइनि चाबो खिंगाका अमरदीप बाबुनियाको खालायजा ताबो बगबो तेके चाबो बुआ बोले आं साइमिया अमर सिकांगो खोनामानि परेवनो काकरा बरनि किसु चिनि जमाते हदेन बररानो फाइसिं फायो साराबो नोटिस दिखाकै कै चिनिबो कागजआ गरिके सिमबो मा थांगानो ब्लासा हानि साफायो कारण जों नोटिसआ स्पष्ट घोषणा खारिनाय 1971 नि 25 मार्च नि आगे बिनि डकुमेन्ट्स मा फुनुंनाय नोटिस रिजेक्ट नाय सुतो बाबुनो एग्जाम्पल सुतो बाबुनो सानाय नवेम्बर नि 10 तारिख चिनि बाइजालबारिनि साबजुनालानि जत डकुमेन्ट्स तुमि फाइदे आबोनि बिसिंग 1971 सननि 25 मार्च नि आगे कागज तुइ फाइदे बना साजागलाय हियारिंग बमा फाइनाय अमरदीप बाबु तंनाय हियारिं खायनाय जुदि बिनि कोनो कागज बुसुनि बुफानि 71 सननि जुदि कागज जुदि फुनुगै मालिया हिंगाखाय आ फाइल आलादा नाय जारा फुनुक माननाय बरंनि फाइल आलादा नाय ओ जे 71 नि कागज फुनुंमाया डीएम ऑफिस थानाय एसपी ऑफिस थानाय म बांग्लादेश नि बरोबर फाइ इलीगल एडिसे एलाकावा हाबतों फाइचा बर्न एरेस्ट खायना नंतो डिटेंशन कैम्प खालामना नंतो आबोनि बागिनो डिटेंशन कैम्प नांगौ आबोनि बागिनो नांगौ म जों एडिसे हापां जों खोलायनाय नरम नुगानो चिनि बुबागरा शुधु डायलग रिया बुबागरा सामुं तांगिसे फुनगो
जोंखि तिप्रा गेट तिप्रा लैंड मानी सिंह नाहाया तंगो आरे चीनी लैंड राइट्स 2022 आबो लागे सीपीएम नि आमला 2007 स्टेट गवर्नमेंट थानी रहका एडीसी एलाकानि जता हा नि पावर चिन जागो रेडी हने तिनी पर्यंत आबना तिनी 16-17 बছर थांगाइबो तिनी आबना तम तुरुति तंग जुदि तंगाय काउन्सिल फिरब लाबो रहया गवर्नर नि थानिबो रहया जों आबनि बागै सुप्रीम कोर्ट थांका मैया 17 तारिख सुप्रीम कोर्ट आबनि केस फाइल उनखा सुतरां ताखुरो बुखुरो जों तिप्रा मथा जों लराय यो मथागै तंया चिनि चबा थागै तंया तामन जागाय जों चबा जरानो नासिगि माखाय वातै पामतियो मतिके जों आसुगै मिटिं खायनैया माइ बरनानि तंगौ होगो थानानि नांगौ आबनोबो जों नाहारै मा खालायो के आबनि बागैनो ताखुरो बुखुरो फाइनाल 23 तारिखो चिनि सिविल सोसाइटी बाय कायसा बन्दा ककजाका अ बनो जों पिकेटिं मा खालायनाय जाहाथे शान्तिपूर्ण भाबे जों खालायनायनि बागै अर खायनाय गोबां मा जागावो आं आगरतलाव पिकेटिं गो तंनाय गोबां मा चिनि चारारक तंनाय यांबो चिनि अमरदीप बाबू संरक चिनि जे नेत्री रक अर तंबायनाय जोंबो मा खायनाय ताई फाइनाल 7 तारिख आगरतलानि आस्ताबल मैदान गानाव आस्ताबल मैदान जों मालिया आरो तालसानि बागै बुकिं उनखा बिजनेस एक्सपोनि बागै बायरानि जत व्यवसायनि कैसे मेलांनाय आबनि बागै जों माला आइथना आस्ताबल किनारे जों परमिशन मांखा आरो फाइनाय साबो साबो फाइनाय मणिपुरनि इतिमध्यन टिकेट टानका प्लेन टिकेट और फाइनाय नेतारो हांग्रामा फायाना कनट सांमा मेघालयनि मुख्यमंत्री फायना नागालैंडनि अजामारक फायना उत्तर पूर्वांचलिक जत बरक जत राजनैतिक दल नेतारक ताबो तेरेक त्रिपुरानि उंगै बरब कक्सानानि सुरुंखा आबनि बागै ताकुरा बखर वानानि तेरै जों साइटका बुबागरबो साका आं किसा एडभान्स साजा किन्तु खोगलाय थांगवानिखाय आटकायसा अ सरकार बाय जों कागलायनानै ताय बिसि दिन करिखा 13 दिननि माइख्लायनि मा नाहाय नायलेसिबाय तंलाय जे कोनो दिनो अकलकै आसुगै लाइसिरि रिवाना नों बा आं दिनो न कागलाय थादौ गनै लाइसिरि रिवाना न नाय तंग जों जरासिम नासिगै तंग जों न थकगै मांगला पलिटिकल विक्टिम जोंनिया आसामो प्रमोद बरुन प्रमोद बरो UPPL 125 amendment bill pass खायै बोरोलैंड तो पावर इनने कक सामाने खालायलिया सारा उत्तर पूर्वांचल खायनानै दिलिया आबनि बागै बोरोलैंड तो UPPL क्षमता तंफानो तैसा क्षमता फिरक मालिया किन्तु जों प्रमोद बरुया महाराजा प्रद्युत किशोर देबबर्मा से प्रमोद बरुया जों बचिनि राजनैतिक व्यक्ति मुंनानै नाया प्रमोद बरुवा हाय ठीक जरावनो चिनि सिद्धांत जों नाहारानो नरं नगै तंगानो सुतरां ताबो गोबां मा नेतारो टेन्टायो बसक टेन्टा इमान नायगरानोखौ मे कायसा नुखा 2.5 फुट नेता खूब टेन्टायखा 2.5 फुट नेता के तंदर साइमान ना MP उमानि आगिवो MP सुदुर मालिया ओ 2.5 फुट नेता मिया राज परिवार न तयै अनेक बिनि गोबां मा सबियानि थानि दंगो समुद्र किनार चेर रखवै रखजार गोबां मा दंगो आबरक जखन नखरानो नखरिस दंखा फेसबुक आं तिनि नायखा नखर नाय बतामो खायखा साल चापानो दा तिप्रा सारंनि बागै संसद कक्षाका একটা কক্ষায় কোনো প্রমাণ করে কিন্তু কৃতি দেবী সিং বিজেপিनि सिम्बल मानो बिनि बचिनि हायनो क्वेश्चन जमा डेटा टिपालेरनि क्वेश्चन जमारि माने डिसिएलआव खालाय जाकाति साइमाया কিন্তু ताबो नर्थ इस्टनि जत थानचा खालाय जों पार्लियामेन्टआव जों टिसानानि बागै चाइतो गइतंगो ताय आबनि बागैनो ताकरो बकरो साल बथानि फायसा
गोबां बरक टक रक्सना दङ वा गादा बिनान दङ गाय आंथाय कक बिसि लग रिलिया